खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअआ जाहैबाय मोनसे इनफरमेशन भिडिअ स्पेशली जोंनि ओरै निसिमा हालाम एरियानि आरो ओरै साहा थानाय दादगारि बेंटल सान्तिपुर ओरै काजलगांव एरियासिम होनजायो आरो माने सोरबा जुदि जोंनि एरियानिफ्राय स्पेशली नैबे मालिबिथा बिटिनि आमटेका एरियानिफ्राय जुदि काजलगांव एबा ओरै क'क्राझार दादगारि बे एरियायाव थांनोब्ला सर्टकाट लामा नैबे जोंनि बिटिनि टु देवस्रि बेवहाय गोदानै बे दैलामबारिजों थांजानाय मोनसे लामा बानायबाय बे लामाया रेडि जाबाय बिटिनि टु देवस्रि होनजागोन बे लामाया बेयाव थाख्लाय आरो बिमा दै बेखौ बारनांगौ जायो दा बे बारनायनि थाखाय थांनोहाय 4 व्हीलर्स सिमा केपासिटी जाबाय आंबो दाख्लैसो बेंटल थांनानै फैदों आरो आं दिनै थांबावगोन ससे थांनानै नोंथांमोननो दिन्थिगोन लामाखौहाय दा नैबे जोंनि बिटिनियाव गाफैनाय एबा बिटिनिजों हाबनाय लामाया नैबेवहाय सोर गोसोआव दङ नैबे एरियायावहाय बे फुराना गिर्जा दंमोन बेवहाय काथलिक गिर्जा दङमोन बिटिनिनि काथलिक गिर्जा दाथ' बोस्लायबाय दा बेयाव गयबारि जाबाय बेनिफ्राय थांनांगौआ ओरैहाय नैबेयावहाय मोनसे दै फिसा मोनहैयो बेखौहाय थाइदिर दै होननानै बुङो बे साइडजोंनो थांनांगौ दा नोंथांमोना बे लामाखौ नायदो आरो नोंथांमोना जायफ्रा नायदों शेयार खालामदो आरो गोसोआव लादो बेजोंबो दा हान्था मेला खालामनो हानायनि बेबस्थाया जाबाय अब्ला आङो नैबे आंनि कारजोंनो बारनानै एबा थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं लामानि अबस्था अब्ला लेट्स गो अब्ला लोगोफोर आङो हाबजेननायसै नै दैलामबारि मोनफैबाय बेनिफ्राय फार्स्ट बेयो थाख्लाय दै बेखौ आङो बारलांग्रोनि नोंथांमोना नायलांदो यस दा बिदिनो जायगा फिसा दै दं बेफोर दैयाबो रानगासिनो दं दा बेफोरथ' हान्थुसेबो जाले 4 व्हीलर्सनि थाखायबो जेबो प्रब्लेम गैया आरो बियो नै बेलाय नै बेनिफ्राय जिनाखि एसे गोथौ थानाय दै बेफोरावथ' दलां होजोबखाबाय बिथांमोना अब्ला आवगायलांगौनि लोगोफोर सिन्था गैले बे लामाया मोजां माने जेरावबो थाबथानाय मानाय बेफोरबायदि उसुबिदा जानायनि जायगा गैले आरो बेयाव लेट्स गो दा नोंथांमोना सोरबा गोदानै फैदोंब्ला नै बेफोरबायदि सिगनेल होनाय दङ माने सिन होनानै दङ बेफोरबायदि खुन्थिया गायनानै बेफोरबायदि बस्था प्लास्टिकफोर खानानै दोननाय दा बे डाइरेक्सनखौ लानानै थांबाय थाब्लानो नोंथांमोना लामाखौ आन्दायनांगौ गैया दा आङो मोनफैबाय फार्स्ट मोनसे दलां आंथ' जोंनि गामि बिटिनिनिफ्राय फैदों बेयो अन द वे टु देवस्रि जाहैबाय दा बेबायदि ओरैनि दलाङा मेनलि बिथांमोना नै बेबायदि दंफांनि बेबायदि गोम बानायो आरो दंफांनि दलां बेयाव होनाय दङ नै ₹50 मिथिया बेसेबां सोरनि थाखाय ₹50 बेलाय नै बेबायदि बादसै नै ओरै मानसिफोरबो लायस'सै फैगासिनो दङ बेबायदि दा एक्सुवेलि नैबे दैया थाख्लाय दै ओमफ्राय थाख्लाय दैयाथ' बेबायदिल'सै नै अब्लाबो माने मोजां सुबिदानि थाखाय बेबायदि दंफांनि दलांखौ बानायनाय जाबाय आरो गारिया नै ओरैहाय बारनायसै आं नैबे दंफांनि दलांजों नैबे आंनि कारजोंहाय आरो एल्ट' 800 द BMW कटफरा एसे बावजी देवस्रिनिफ्राय फैदों नों बाहेर खाबार आयो देवस्रि कायनेखौ आमटेका बिटिनि बेबायदिनो देवस्रिनि मानसिफोरनि थाखायबो मोजां सुबिदा जाबाय बनु दा दुर्गा फुजा बोथोर बिथांमोनाबो दुर्गा फुजानि गावसोरनि हाबाफारिनि थाखाय लायस' अब्ला थांदिनि बादिनि नैबे दंफांनि दलांखौबो अब्ला आङो बारबोबाय नैबे फार्स्ट दंफांनि दलां ओमफ्राय थांबाय थाबोनि माखासे दलां दंबावो दंफांनि बेबायदि स्टाइलनिनो दलांफोर दंबावो दे दा मोनफैबाय नै हाब्रां मोनफैबाय गेजेरावहाय बेबायदि हाब्रां दं बिमा दै मोननायनि सिगां थाख्लायखौ बारबोबाय आङो दा लोगोफोर आङो मोनसे जायगा मोनफैबाय खुथिबारि बेखौहाय हाग्रा गेजेर होनना बुङोमोन सिगां दा बेवहाय फार्म माने मोसौनि मैसोनि फार्म जाबाय जायखौ जोङो खुथि होनना बुङो ओरैहाय दा बेसिम सफैनायसिमावहाय जेबो उसुबिदा आङो मोनाखै गारिया खारगासिनो दं थाबथायाखैबो जेरावबो बेबायदि आरो अब्ला आङो मोनफैबाय गेजेर जायगा बे गेजेर जायगा माने बिमा दै बारनायनि सिगां दा आंनि गारियाबो सफैबाय नै मोजाङै मोजां विथ नो प्रब्लेम बेनिफ्राय नैबेवहाय फैसा नाजावग्रा
बिथांमोन दङ माने बिथांमोनानो मेनेजमेन्ट टीम दा बिथांमोना नै बेवहाय फैसाखौ लाखिगोन नोंथांमोना बेयावनो होनांगोन सोनाबनिफ्राय फैयोब्ला बिमादै बारनायनि उनाव ओमफ्राय जुदि सानजानिफ्राय फैयोब्ला बिमादै बारनायनि सिगां नै बेवहाय बेबायदि जायगा दं आरो बेयावनो बिथांमोनहा गावसोर जिरायग्रा नेग्रा थाग्रा बेवहाय बानायनानै लाखाबाय आरो दा एसे बारलांबावनि बिमादैखौ बारनानै आङो नोंथांमोननो दिन्थिबावनि दा बिमादैनि दलाङा बेसेबां मजबुत बेखौ नायदो बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन बेजोंथ' 3 व्हीलर माने इलेक्ट्रिक 3 व्हीलराबो खारदों नै बेटारि गारि फिरफिलि नै खारनो हायो नै बेलाय वाव सिन्था गैया अब्ला लोगोफोर बारबोबावबाय आरोबाव बिमा दैखौबो नैबेनो जाहैबाय बिमा दै एबा आइ नदि आंनि गारिया बारबोबायनो नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय बर्थमान दैया बेबायदि दं नै दैया गोथौ अब्लाबो बिथांमोना मानसिफोरनि हान्था मेला खालामनांगौखौ सिन्था खालामनानै बिथांमोना नै बेबायदि दलांखौ होबाय दा आं बुंनाय बायदि बिथांमोना बेबायदिनो थक्थाखौहाय होयो गोम गोम जानायनि थाखाय औवाखौ बाहायनाय जाया नोंथांमोना नायदो नै बेलाय स' बेनो जाहैबाय जोंनि ओरै बिथिनि टु देवस्रि रडनि जिनाखि नैबे आइ नदिनि दलां बेलाय येस जोबोद मोजां नै नायदो दा नोंथांमोना जिंगा सियालासेनो बारनो हासिगोन देवस्रि टु बिथिनि आमथेखा एबा जोंनि ओरै आं दहाय बुंनाय बायदि जोंनि मालिबिथा निसिमा एरियानि मानसिफ्रा जुदि सोनाब साइडजों थाङोब्ला दादगारि देवस्रि सान्तिपुर बेंटल टुक्राझार काजलगाव ओरै सामथाइबारि क'क्राझार नैबेखिनिसिमावहाय थांनोहाय हायो आरो फैनोबो हायो सोरबाफोर जुदि क'क्राझार एरिया एबा बे एरियानि सुबुंफोरा फैनानै जुदि आमथेखाफोराव फैनांगौब्ला मालिबिथा बागमारा एरियायाव फैनांगौब्ला नोंथांमोना बेजोंहाय गोरलैयैनो फैनो हायो खुनु सिन्था गैया बेलायनो मजबुत दलां बेयाव मा थाङो दादगारि ए बेनिफ्राय देग्लायनि दलां एबा लामाया बहुत साबसिन जादों थांनाय बोसोरनिफ्राय खारन जोंहा एक्सपिरियेन्स दं जों बेजोंनो हान्था मेला खालामबाय थायो नालाय बेनिफ्राय बेजों बारनोब्ला नोंथांमोना एसे एनै बेसेनखौ होलांनांगोन मानो होनोब्ला बिथांमोना खस्थ' खालामनानै नैबे लामा दलांखौ बानायनानै होबाय बेवहाय माने दलाङानो मथा मथि बेबायदि दंफांनि दलाङा गेदेर फिसा मोनबा बिथांमोना बानायनो गोनां जादों खारन देग्लायहाय दैया एसे लेथ्रा फेस्रा फिसा ओरै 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 फिसा फिसा दैया माने लेथ्रा फेस्रा गोसारलाबायदों बेनिखायनो बेनिफ्राय बेनि भारायानो जाहैबाय 4 व्हीलार्सनि थाखायहाय 100 थाखा थांलाय फैलाय आरो बाइक मटर साइकेलनि थाखाय थांलाय फैलाय एबा 2 व्हीलार्सनि थाखाय 50 थाखा आरो मानसिया थांलाय फैलाय 20 थाखा आरो जुदि मानसिया साइकेलजों बारनोब्ला थांलाय फैलाय 30 थाखा बेबायदि नोंथांमोना बेवहाय बेसेन होलांनो गोनां जागोन जाबाय दा नोंथांमोना सर्टकाट एबा थाबैनो टाइम बासायनानै जुदि आमथेखा एरियायाव सफैनोब्ला एबा जोंनि आमथेखा बिथिनि मालिबिथा एरियायाव सफैनोब्ला नोंथांमोना बेजों नैबे लामाखौ नैबे अप्सनखौ लानाया मोजां जागोन आरो जोंनि ओरैनि सुबुंफ्राबो हमनानै लादो निसिमा एरिया ओरै खैला मैलानि साहानि सुबुंफ्रा क'क्राझार एरिया ओरै बहाबा थाङोब्ला आमथेखा एरिया स्पेसियेलि जोंनि बिटिनि मालिबिथानि मानसिफोरा ओरै जुदि क'क्राझार एरिया दादगारि सान्तिपुर देवस्रि बेफोरबायदि बायदि बायदि जायगायाव जुदि थाङोब्ला नोंथांमोना नैबे अप्सनखौ लानो हायो बेयो माने जोबोद टाइमा सेभ जागोन खारन नोङो बारनाय लोगो लोगो नोंथांमोना मेन रड देवस्रियाव नोंथांमोना गाखोनो मोनगोन स' दिनैनि भिडिअ बेनोसै लोगोफोर भिडिअखौहाय नोंथांमोना शेयार खालामनानै होदो बयबो मिथिज्लायथोंसै आरो नैबे लामाजों फैनानै टाइमखौ सेभ खालामनो हाथोंसै